बड' इनभेस्टर चेनेलाव वेलकाम खालामबाय बयखौबो। दा भिडिअखौ आङो दिनै मोनसे प्रफिटनि भिडिअ देखायनोसैलाय। दिनैबो प्रफिट जादों। जे बेसेबां प्रफिट जादों दिनै बे जाबाय दिनैनि प्रफिट डे वान रिटार्न 1152.97 बेबायदि आङो दिनैबो प्रफिट नुनो मोनबाय। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासे नायलांदो, अब्लासो बुजिगोन। दा आङो मैया आरो दिनैनि प्रफिट बेखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय। मैयाबो प्रफिट जादों। मैया 2000 प्रफिट जादों आरो दिनै 1K प्लास प्रफिट बेबायदि देखायदों। पर्टफलिय'आव बेबायदि देखायफिनबाय। बेनिफ्राय आङो जेसेबांसिम प्रफिट जादोंमोन बे प्रफिटखौ दासिमबो रिकभार खालामफिननो हाजोबाखै। दा एसे नांबावगौ आरोबाव 7424 बेबायदिसिम जाफिनबाय। बेबायदिनो मार्केटआ जुदि गोजौ फारसे थांफिनबाय थायोब्ला आङो साननै सानथामनि गेजेरावनो बे लस जानायखिनिखौ आं रिकभार खालामफिनजोबनो हासिगोन, माने नुफिनजोबसिगोन। 10,000 प्लास प्रफिटआव दंमोन नालाय, माने गोसोआव थानाय मथेबा 10,460 बेबायदि प्रफिट आङो नोंथांमोननो शेयार खालामदोंमोन। बेखौ नोंथांमोना थांखांनाय भिडिअ'आवहाय नायोब्ला नुनो मोनगोन। बिनिफ्राय बिसिम फैफिननो थाखाय माखासे एसे साननैसो नांबावगोन। अब्लानो आङो प्रफिटखौ लस जानाय प्रफिटखौ गासिबो नुफिननो मोनजोबसिगोन। आरो इनभेस्टेड एमाउन्टआबो माने टटेलि बेवहाय प्लास जाजोब्बाय। मैयानि जिथु प्रग्रेसआव दंबाय थायोमोन बियो गासिबो SIP मास मोनसेयाव मोनबैसे मिउचुवेल फान्ड दङ, गासैबो मिउचुवेल फान्डआ नैबे 7 तारिखनि जिथु SIP दानलांनो गोनां बे गासिबो SIPआ नैबेयावहाय मास मोनसेनि दाजाबदेरबावनानै बेखिनि माने इनभेस्टेड एमाउन्टआ बारायलांबाय आंना। बेखिनि इनभेस्टेड एमाउन्टखौ बारायनो हानायानो जथेस्थ'। दासान्दि जोङो 5 इयार्ससिम 3 बोसोर 4 बोसोर 5 बोसोर बिसिम जोंनि इनभेस्टेड एमाउन्टखौ बारायनो सेस्था खालामोब्लानो जोंनि बे रिटार्नाबो अट'मेटिक बारायलांबाय थागोन। बेखौ जोङो जोंनि प्रफिट लसखौ इसेबां टेनसन लानो गोनां गैया। दा मात्र इनभेस्टेड एमाउन्टखौल' नोंथांनि जमा रांखौल' बुरजा खालामनो सेस्था खालामलांबाय थानो हाग्रोनांगौ। फार्स्टआवहाय मिउचुवेल फान्डआव जुदि फैसा इनभेस्ट खालामोब्ला, रां जमा दोनोब्ला। मिउचुवेल फान्ड होनोब्ला नोंथांमोना बुजियोना बुजिया? मिउचुवेल फान्ड होनोब्ला शेयार मार्केटनिनो बाहागो। शेयार मार्केटआव जोङो डाइरेक्टलि मोनफा मोनफा कम्पानियाव जोङो इनभेस्ट खालामनो रोङैफ्रा मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामोब्ला बेवहायनो जोङो गोबां रां खामायनो हायो। गोबाव सम जुदि इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला जोङो बेखिनि नलेजखौ बुजिलांबाय थागोन नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला। डे सेन्स हिसाबै बेसेबां प्रफिट जाखो? गासिबो मिउचुवेल फान्डआवनो प्रफिट देखायदों। दिनैबो मैयाबो गोबां मोजां प्रफिट देखायदों, माने 2000 प्रफिट देखायदों। दिनैबो 1000 बेबायदि प्रफिट देखायबाय। बिदिब्ला SBI मेगना मिड केप फान्डआव दिनैनि गेजेरावनो 382 बेबायदि रुपिस प्रफिट देखायदों। आरो SBI कन्ट्रा बेवहायबो 90 रुपिस प्रफिट देखायदों। कानाडा रबक' स्मल केप फान्ड बेवहायबो 243 बेबायदि प्रफिट देखायदों। आरो निपन इन्डिया स्मल केप फान्ड बेवहायबो 152 प्रफिट देखायदों। बेनिफ्राय निपन इन्डिया लार्ज केप बेवहायबो 38 रुपिस प्रफिट देखायदों। बेनिफ्राय मोनबेसे दंबावो? टाटा स्मल केप फान्ड बेवहायबो 61 रुपिस प्रफिट देखायदों। बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआवबो 117 प्रफिट देखायदों। फाराग फ्लेक्सि केपआवबो 16 रुपिस प्रफिट देखायदों। क्वान स्मल केप फान्डआवबो 23 रुपिस प्रफिट देखायदों। SBI स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 26 रुपिस प्रफिट देखायदों। बिदिब्ला टटेलि गासिबो मिउचुवेल फान्डआनो प्रफिट नुजोबनो मोनदों दिनैनि गेजेराव। बेबायदि प्रफिट नुयोब्ला इन्टारेस्ट जाफिनो गोसोआ। इनभेस्ट खालामनायनि बोलोआ आरो बांसिन बारायबावो। नोंथांमोना दा मा बुंनो सानो? कमेन्टआव रिप्लाइ हो। भिडिअखौ जुदि दासिमबो नायबाय थादोंब्ला आरो नोंथांमोना
जेसेबां जोबजासे नायगोन एसेबांनो बुजिनानै मोनगोन। आङो जिथु इम्परटेन्ट एक्सप्लेन आङो नोंथांमोननो बुंलांबाय थानायनि गेजेरावनो माखासे सम लानानै इम्परटेन्ट एक्सपिरियेन्स इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंलांनाय जायो। बेखौ नोंथांमोना भिडिअ'आव जुदि कमप्लिटलि जुदि फुरायै जुदि दानै नायाबा दानै नायोब्ला फुरायै जुदि नायाब्ला नोंथांमोना बेवहाय बुजिनाया आद्रा जागोन। बेखायनो भिडिअ'फोरखौ नायोब्ला मिउचुवेल फान्डनि जिथु नलेज आं एसे एक्सप्लेन खालामलांनायखौ नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायोब्ला नोंथांनि थाखाय माने मोजां। बेखौ आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामबाय। नोंथांमोना जेसेबां रोंगोन एसेबांनो नोंथांमोननिनो मोजां। बेबायदि जोङो फार्स्ट टाइमावहाय सोलोंनो थाखाय फोरोंग्रा मानसिजों मोननाया जोबोद गोब्राब जायो। आं बेबायदिनो गोबां हारसिंनो गोबां मिउचुवेल फान्डनि बागै सोलोंनाया बांसिन गोबावसिम सोलोंनायनि उनावसो इनभेस्ट खालामनाया बारा गोबाव जायाखै। बेखायनो थाबनो जुदि फोरोंग्रा मानसि जुदि बेबायदि नलेज होग्रा मानसि जुदि मोनफ्लाङोब्ला जुदि नोंथाङा बेबायदि नलेजखौ बुजिनानै लाग्रोनानै इनभेस्ट खालामोब्ला नोंथांनि थाखायनो मोजां। बे जेसेबां हायो जेसेबां थाब हायो एसेबांनो सोलोंना लानो हायो। बेखायनो भिडिअ'खौ नायोब्लाथाय जोबजासे नायोब्ला गावबा गावनि मोजां। आंबो गुबुनफोरनि एक्सप्लेन खालामनाय पर्टफलिय' एक्सप्लेन खालामनायफोरखौ जोबोद मोजाङै माने सोलोंनानै लायो। बेबायदिनो रोंनो थाखाय जोबोद नाजाथाबनानै दा आंबो निजेनि इनभेस्ट खालामनाय आइडियाफोरखौ आंबो एसे एसे रोंहांनाय जाबाय। बेखायनो नोंथांमोननोबो डाइरेक्टलि शेयार खालामनाय जाबाय जे जोङो एसे रांखौनो सानसे समाव जमा खालामै दिनै एसे गाबोन एसे रांफोरखौ जोङो एसे जुदि बुथुमलांबाय थायोब्ला बेबायदिनो मोनसे बास्केटाव जोङो गोबां अनजिमानि गोबां रोजा गोबां लाख जुदि रां नोंथाङा बे बास्केटाव सानफ्रामबो बे मोनसे नोंथांनि बास्केटाव जुदि रांखौ दोनखुमालांबाय थायोब्ला सानसे समाव बे राङानो गोबां बुरजा नुहैनो मोनगोन नोंथांनि बे बास्केटाव। नोंथांनि जमा आरो नोंथांनि जमानिफ्राय मोननाय बे बास्केटनि राङानो आरो फिन कम्पाउन्डिं रां खामायनानै होगोन नोंथांनो। नोंथांनि बे खस्थ' खालामलांनाय राङानो सानसे समाव नोंथांनो कम्पाउन्डिं खालामनाय जानाय लोगो लोगो नोंथांनि राङा गोबां गुन जाहैगोन। नोंथांनि बाहाग मोनसेयानो मोनथाम मोनब्रै बाहागो जाहैनो हमगोन नोंथांनि राङा 3x 4x 5x गोबां एक्स नोंथांनि रांखौ नोंथाङा बानायनो हाहैगोन। बे सिस्टेमैसो नोंथाङा बे मिउचुवेल फान्डआव रां इनकाम खालामनो हागोन। लाइफखौ नोंथाङा बिदिसो दालांनांगोन। अब्लासो नोंथाङा उननि थाखाय फाइनान्सियेल प्रब्लेमाव गोग्लैनांनाय नङा। नोंथाङा फाइनान्सियेल प्रब्लेमनिफ्राय उदां जानो हागोन, बारग'नो हागोन। माने फैसानि थाखाय नोंथाङा जेबो टेनसन लानो गोनां जानाय नङा बै समावहाय। बेखौनो आंबो दा सेस्था खालामदों। नोंथांमोनाबो बुजिदोंब्ला अके, नोंथांमोना भिडिअ'खौ बेखिनि नायदोंब्ला बुजिनानै मोनदोंब्ला अब्ला भिडिअ'खौ लाइक खालामदो। गोदानै जुदि नायदोंब्ला साबस्क्राइबबो खालामना होलांदो आरो सापर्ट होदो। आंबो नोंथांमोनखौ बेबायदिनो हानायमानिखौ सापर्ट होलांबाय थागोन जे जोङो रांखौ माबोरै रांजोंनो जोङो बोना लाबोनो हायो। जोङो रांखौ इनभेस्ट खालामनानै बे राङानो नोंथांनि थाखाय एक्सट्राखे इनकाम खालामनानै होबाय थानाय बे मोनसे फर्मुला लाइफआवहाय बेबायदि इजि प्रसेस, गोरलै प्रसेस जेबो राहा गैला बिनिफ्राय आरो। अके, बिदिब्ला भिडिअ'खौ आङो दिनै सिम्पोल एक्सप्लेन खालामनाय जाबाय। बिनिफ्राय आरो सानफ्रामबो बेसेबां एखे रावखौनो बुंबाय थानो, एखे रावानो ओंखारखाबाय थायो। अब्ला भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ एभ्रिवान।